नै जोंना बिथाङा दिनै खनसेनि फिसालाया दिनै माजों जागोन बियो? मा ओंख्रि बाबा? थास' ओमफ्रायसो दाउ बिगुर। जोङो दिनै थास' ओमफ्राय दाउ बिगुरजों जाग्रा आरोखि, माने थास' बिसं ओमफ्राय दाउ बिगुर आरोखि। ओमफ्राय आरो नोंथांमोननि गेजेराव आं फंसे बाथ्रा खोन्थानो नागिरदों। मानो होनबा खनजिथाया दिनै क'क्राझाराव रुमाव थायोमोन आरोखि। बियो बे रुमखौहाय दिनै सोरजोंबा दम हरजानानै दिनै क'क्राझारनियाव रुमनिफ्राय माने जेसेबांनाखि माल माथ्र दंमोन, बे दिनै दहाय बेलासि बेलासि फैनानै लानानै थांजोबबाय आरोखि। मानो होनबा बेखौहाय सोरबा सोरबा माबा खालामनो नागिरदोंमोन, माने एटेक खालामनो नागिरदोंमोन। बिनि बेबहारखौहाय माबायदि दा मोनथिगौ। दा बिनि थाखायनो न'खरसेयाबो दंस' जालांबाय दिनै। बिनि थाखायनो मोनसे न'खरावहाय मा होनो हौवाजोंहाय खानाय बुद्रु बुद्रु बुजाबाय आरोखि खनजिथाया आरोखि। ओमफ्राय जाय जाय मानसिया खनजिथाखौ दाख्लै क'क्राझाराव दोनहैदोंमोन, बे बिथांमोनखौ आं दानो खोन्थाथ'वा, साननै सानथामनि परे खोन्थागोन आङो। बिसिनि फेसखौबो होगोन, नाम्बारखौबो होगोन बे बिसोरखौ आरोखि। दा खनजिथाया गाव मा सानदों? खनजिथाया गुवाहाटियाव थाहैदोंमोन दाख्लै साननै सानथाम, ओमफ्राय दा थायो आरोखि बे। होमबाबो क'क्राझारावहाय बे मोनसे रुम लानानै दोनदोंमोन आरोखि। दा रुम मालिकआनो जोंनो खुद फन हरदों आरोखि, जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै। खनजिथाया दिनै हाखु दाखु बोरै फैनानै ड्रेसखौ लांफैजोबखो, माबाफोरखौ लांफैजोबखो होनना बुंदों आरोखि। दा मोनथिबाय। ओमफ्राय बेखौ सोर सोर दोनहैदोंमोन, दोनहैयाखैमोन, बेखौबो जों मोनथिबाय आरोखि। बेनो आरोखि। गोजोन्थों।